बेफारिखौ राजा बानायोब्ला रायजो राजाफ्रा फोरजाफ्रा भिखारि जायो। बे खोथाखौ सोर बुंदों आरो बबे बेसिसआव बुंदों बेखौ जोबनाय फारसे सावरायहैगोन। बेनि सिगां जे बिसिडिसिनि सासे चेयारमेनखौ बिथांमोननि सापर्टार्सफ्रानो इउपिपिएलनि जे बिसिडिसिखौ थाला बन्द खालामदों आरो चेयारमेनखौ नाङा होननानै स्लगान होदों। बेनि ससे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोदो। Delman Razari ko denin ko danango. Biko danabla denin ko thala bondo. Bisi thala bondo. Nirmal Razari chairman ko danango. Nirmal Razari chairman ko danango. Denin ko Phatabari BCTC office bondo. Denin ko Phatabari BCTC office bondo. So hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। So इउपिपिएल नि सापर्टार्सफ्रानो रां जाख्ल'नायनि थाखाय जे समाव मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा जाख्ल'नाय गैयै सरखार सालायगासिनो दङ, बे समाव माखासे बिसिडिसिनि चेयारमेन बिथांमोना न' मोननायनि नामाव थाखा जाख्ल'नानैहाय दिनै रायजो राजाफ्रा आरो बिथांमोननि सापर्टार्सफ्राबो रायजो राजाफोर सुखुखाला आरो बिथांमोननि निजित्थ सापर्टार्सफ्रानो जे बिथां सासे चेयारमेनखौहाय नाङा होननानै बिथांमोना साउटिं होदों आरो बिथांमोननि अफिस जे बिसिडिसि बे बिसिडिसिखौ थाला लगायदों आरो बिथांमोना गोरा थांखि जेब्लासिम बिथांखौ बिबाननिफ्राय एरख्लाया अब्लासिमहाय बिथांमोना थालाखौ बन्द खालामगोन। रायजोनि थाखाय मावनो जे दायथ' मोनदों बिसिडिसि, मोनसे गिदिर बिबान बियो, बेखौ मावनायाव जाख्ल'नाय गैयै जिहेतु प्रमद बर' बिथाङा जाख्ल'नाय गैयै अभियान सालायगासिनो दंथ', बेवहाय जाख्ल'नो रोङै सुबुंखौ बसायनानै रायजो राजानि उन्नति मावनो होनांगोन। दिनै बे भिडिअ क्लिप्सआव नुनाय बिसिडिसिनि बे चेयारमेनखौ एरख्लायनो थाखाय रायजो राजाफ्रा आरो बिथांमोननि सापर्टारफ्रा थिरांथा लादों। जोबोद मोजां, बेबादिनो जानांगौ। कराप्टेड सुबुंखौ रायजो राजाफ्राबो सुखुखाया। बेनिफ्राय नैबे सावरायनांगौ बाथ्राया बिपिएफ आरो इउपिपिएल नि माखासे एक्टिभिटिस मावनाया बिथांमोनाबो मावदों, बिपिएफआबो मावदों। नाथाय जे सुबुंफ्रा बिपिएफआवबो लोब हाबदों, इउपिपिएलआवबो लोब हाबदों। नाथाय जोङो मालाबा भिडिअ खेबनाय बा मालाबा ससियेल मिडियाफ्राव नायनानै नुयो, मोनदाङो। नाथाय जोंथ' गेजेरनि सुबुं हिसाबै ओरैखौबो बुंजोबनो हाया, ओरैखौबो बुंजोबनो हाया, फारसेबो बुंनो हाया। जेखौ नुदों, जेखौ मिथिदों, जेखौ नलेजाव फैदों बेखौ बुंदों। दा मालाबा ओरै हेर, मालाबा ओरै फेर बारासिन बुंनाय जायो। दा बेवहाय आङो रायजो राजानोसो हगारना होखायो, बिजिरनाया नोंथांमोननि नाय। जे नैबे मोनसे खोथा, इउपिपिएलआव हाबनायाव बिथांमोना जे मोनफ्रोमबो बाइटआवनो जों ओरै मिसन बानायदों, जों ओरै मावना होदों, जों ओरै सेल्फ हेल्प ग्रुपनो सोना होदों, जों ओरै अरुनदय आसनि होदों होननानै बुंथिनानै गोबां दैदेनगिरिफ्रानो बुंदों। बेखौ आंल' नङा, नोंथांमोनाबो रायजो राजाफ्राबो, आंनि जिबि ब्लग फेमिलियाबो आरो दैदेनगिरि जोंनि जथ' ओनसोलनि दं बिटिसिनि बिथांमोनाबो मिथिखायो। बिसोरखौ मिथियो, बिसोरो बिसोरखौ मिथियो। दा बेवहाय बिथांमोना ओरै होगोन होननानै बुंथिबाय थायो। बेवहाय मानसिफ्रा बेखौ नांगौ जानायलाय, नों आं गोरिब सुबुंफोरनोथ' आसनिफोरखौ नांगौ जायोना, बिथांमोना हाबो। मोना सोर साबसेया होनो हादों बेखौथ' आं नुजोबा, नोंथांमोन रायजो राजाफ्रासो नुयो नालाय। कमेन्ट्सआव खिन्थाहरबानो जाबाय, आं नेनानै थागोन आरो फरायखायो आं कमेन्ट्सखौ। बे हिसाबै खिन्थु
इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरखौ बिदि नुबाय, गुबुन फारसेथिं बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बुंनानै लादों दि जों उमुक होगोन थुमुक होगोन, जे जोंनाव अरुण'दय आसनि दं बायदि होननानै बिथांमोना लायाखै होननानै बुंनानै लादों। ना गभर्नमेन्ट गैयैखायसो बुङाखै? गभर्नमेन्ट दंब्ला बिथांमोनाबो बुंगौमोन, ना बिथांमोननि मोजां हाबा मावनाय सिगाङाव बिथांमोननि गोहो बोलो, बिथांमोननि जे रैखा खालामनो हानाय सुबुंफोरनो माखासे फोलोमनो हानाय हाथाय बाजार बायदिसिनाफोर फेहेरनो हानायखौ मोजां मोननानै रायजो राजाफ्रा हाबदों, ना बिथांमोनाबो जुदि गभर्नमेन्ट थानायमोनब्ला बिदि आसनि होनो हायोमोन होननानै बुंनानै लागौमोन? बे नोंथांमोननि रायजो राजानि सायाव। नाथाय बिथांमोन बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बुंनानै लादों जों जेबो बुंनानै लायाखै, जोंनि मावनाय, सिगाङाव मावनाय, बर्थमानाव मावबाय थानायखौ नुनानै रायजो राजाफ्रा हाबफैदों होनदों। आरो फारसेथिं इउपिपिएलआ गभर्नमेन्ट गोनांखायसो होननानै लादों, ना गभर्नमेन्ट गैयाबा बिथांमोनाबो होननाय नङामोन? ना गभर्नमेन्ट गोनांखाय बिथांमोना गावसिनि मावनायखौ खोन्थानानै लानानै रायजोफोरखौ एट्राकसन बानायदों, लोब लोब जायनि जाहोनाव फैदों मोननैयावबो? बेयो नोंथांमोननि सायाव। बेनिफ्राय नैबे प्रहलाद आदायाहाय इउथ बिपिएफनि बिथाङा सासे गोख्रों दैदेनगिरि। बिथाङा जे बुंदों प्रमद बर' बिथाङाहाय बेफारि सासे, बे बेफारिया जे बिटिआरखौ सालायबाय थानायनि थाखाय बे बिटिआरनि फोरजाफ्रा बिबायारि जानांदों। माने बेफारिया राजा जायोब्ला बिबायारि जायो फोरजाफ्रा, माने गासिखौबो फानजोबनानै गाव लाजोब्बाय, रायजो राजाफोरनो जेबो होनो हाला, बेखायनो रायजो राजाफ्रा भिखारि जानांबाय। खोथाया नङा होमबा? गाव लाजोब्बाय हारसिङै, बेफारि नालाय बे माखौबा बायलाय फानलाय बायदिसिनाखौ, बिथांनि बुंनाय बादिबा, आं बुङाखै बेखौ। बेनिफ्राय रायजो राजाफोरा जेबो मोनाखिसै, नंखायनो बिपिएफखौ दा रायजो राजाफ्रा नागिरदों। दा बेसे सैथो आरो नोंथांमोना मा सानो, बिजिरनाया नोंथांमोननि आखायाव। नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों रायजो राजाफ्रा फोरमायहरबानो जाबाय। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल।